थांनाय 20 अक्ट'निफ्राय लानानै नैबे नभेम्बर दाननि 5 अक्ट'सिम सारा बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल दोलोनि परिबर्तन जात्रा एबा सोलायनायनि जे हानजा सुरनाय बे जागासिनो दङ आरो दिनै जमदुवार समस्तिनि सिङाव जोङो बे हाबाफारिखौ दिनैनि साना 5 दिननि सान एबा 5 खेब बे हाबाफारि आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सारा रायजो राजाफोरनो बेखौनो मेसेज होनो सानदों जे जोंनो सोलायनाय एबा परिबर्तनखौ नांगौ आरो बे सोलायनायानो जाहैबाय जोंनि बिटिआर हालामाव थानाय बिभिन्न दिगावहाय जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो जौगानाय नांगौ आरोबाव जोङो सरकारखौ जेरैखि जाबाबो जोङो सोलायनानै बावहाय इउपिपिएल दोलोनि सरकार गायसननांगौनि थाखाय जोङो रायजो राजा बिथांमोननो बे मेसेजखौ होदों आरो जोंनि बे परिबर्तननि जात्राखौ नुनानै दिनै रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ अनसायनानै जोंखौ फोथायनानै इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ नुनानै बिथांमोना लोब लोब फैदों जइन लादों आरो बेजोंनो जों बुंनो हायो दिनैनि तारिखाव जोंनि बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल दोलोआ जे सरकार दानो हाबाय बे परिबेसा फैबाय लोगोसेयैनो बे 40टा समस्तिनि गेजेराव जोङो 30टा समस्तिखौ देरहानाय हिसाबै जों दिनैसिमाव लादों जोंनि थांखिया 30+ आरो बिनि गेजेरावनो जोंनि जमदुवाराबो बे 30टा देरहानायनि गेजेराव मोनसे समस्ति आरो जों बेयाव हिउज भटआव देरहागोन दा बिनिखायनो रायजो राजाफोरनाव रंजानाय मानो होननानै बुङोब्ला 17 बोसोर जे बिपिएफ दोलोआ हाग्रामा नीतिधारिन जे सरकारमोन बिथांमोना मावनो सुजुग मोनदोंब्लाबो नाथाय मावदिया लामा सामाखौ हमनानै जोंनि गासै ओनसोलाव जेरैबायदि खामानि जानांगौमोन बेहाय कोनो मोनसे खामानिया जादिया बेहाय 39टा डिपार्टमेन्ट दङमोन 39टा डिपार्टमेन्टनि बिथांमोना मोननैसो डिपार्टमेन्टनि अनगा माखासे डिपार्टमेन्टखौ बावनानै बेयाव दिन्थिनो हायाखै दा बिनिखायनो रायजो राजाफोरनाव मोनसे गोसोआव फैदों जे एबार जों सोलायनांगोन दा बिनिखायनो बे सोलायनांगोन होननाय बाथ्राखौ जोङो आरोबाव साबसिनथारै रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय बे परिबर्तन सोलायनांगौनि जाथ्राखौ जों लादों जोंनि गुबै सोलायनायानो जाहैबाय बेवहाय सान्थि खौसेथिजों लोगोसेयै जोङो मानसिफोरनो जोङो आस्था होनानै लोगोसेयै बिथांमोना जे जोंखौ फोथायबाय दा बिनि थाखाय बाव जौगानायजों लोगोसेयै जोङो होनदों कर्म संस्थापन दिनै कर्म संस्थापन होननायखौ गोबां माखासे मानसिफ्रा बेवहाय भुल मोनसे बिथांमोना बेखौ बिजिरथि होदों गुबैयै बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोना कर्म संस्थापन होननाय लोगो लोगो हयथ' दिनै हमनानै लादों जे इउपिपिएल दोलोआ सारा मानसिखौनो साकरि होगोन साकरिया माखासे मानसिफ्रा मोनगोन नाथाय गोबां लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साकरि मोननो हानाय नङा नाथायबा बिनि थाखायनो जों होनदों संस्थापन माबा मोनसेब्लाबो जाहाथे खामानि मावनो हायो बेफोरबायदि बेबस्थाखौ बे बिटिआर सरकार आरो इउपिपिएल गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो बेखौ खालायनाय जागोन बेवहाय खामानि मावनो हायैनि जेबो बाथ्रा गैया खारन सेन्ट्रेल आरो स्टेटआ जेरैबायदि बिटिआर ओनसोलाव पेकेज बिथांमोना हरदों दा बेखौ जोङो मोजां खामानियाव जोङो बाहायगोन बेनिखायनो जोंनि सायाव दिनै आस्था दङ बिभिन्न जाति गोष्ठिया दिनै आखायाव आखाइ हमनानै जोंनि आगानजों आगान बिथांमोना गिदिंफानानै फैफानानै जोंखौ देरहाहोनांगौनि सार्थाव खामानि मावदों दा बिनिखायनो दिनैनि तारिखाव बिटिआर ओनसोलाव बिभिन्न दलफोर दंब्लाबो कोनो दलफ्रा बेवहाय देरहानो हानाय जेबो मोनसे राहा लामा गैया एकमात्र देरहागोन आरो गभर्नमेन्ट दागोन बे जाबाय इउपिपिएल दल आरो बिपिएफखौ नोंथांमोना नुगोन जे बिथांमोना सिंगेल मोनसे डिजिटल' मोनगोन बिथांमोना डाबल डिजिट मोननो हाया सरकारबो दानो हाया दा बिनिखायनो मानसिफोरनाव बिथांमोननि सायाव आस्था गैलिया दा 17 बोसोरावनो जेरैबायदि बिथांमोना थगायलांबाय फैबाय थानाय समाव बेसेबां थगायबावगोन बेखौ रायजो राजाफ्रा गिख्रंबाय बेनिखायनो मोजां मोनसे स्कप मोजां मोनसे चान्स नैबे परिबर्तन जात्रानि गेजेरजों बयनिबो
न'खर न'खराव हाबनानै जों बे मेसेजखौ होदों आरो बिथांमोना जोंखौ आजावनानै लादों परिबर्तननि सार्थआव नोंथांमोना नुबाय थागोन जे बाथ्राखौ सोंदों थारैनो नंगौ जे गुबुन गुबुन हारि हारिसा बिथांमोननि जे गौथुमफोर बिथांमोना जोंजोंहाय ज' जानानै खामानि मावगासिनो दं आरो लोगोसेयै जे स्टुडेन्ट इउनियनफोरनि बाथ्राखौ नोंथाङा सोंनाय जादों बुंनाय जादों बावैसो सानथाम सानब्रैसोनि सिगाङाव बा उनाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन दे जोंजोंहाय बेसेबांथा माने स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनफ्रा लोगो लानानै दं एबा सापर्ट होदों बिथांमोना खालिबोल' समखौ नेदों बिथांमोना बुंदों जोंनो एसे सम हो खिन्थु समाबो बारा गोबाव गैलिया नैबे सप्ता खनसेसोनि गेजेरावनो जे सोर फरायसा आफादा जोंजों बिथांमोना सापर्ट खालामदों अपेन सापर्ट खालामनानै बिथांमोना ओंखारगोन खामानि मावगोन बेनिखायनो जेबो गोनो गोथो थानाङा दा बेयाव दिनै बेफोरबायदिखौनो नुनानै दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा दिनै गिख्रंदों खारन इउपिपिएलखौ हमथानो हानाय इउपिपिएलखौ बादा होनो हानाय कोनो मोनसे सक्तिया बाव गैया खारन जे दोलोखौ मोनफ्रोमबो जाति गोष्ठिया जिहेतुके बेबो सापर्ट खालामबाय अब्लालाय सोर दोलो एबा संगठना जोंखौ हमथानो हानो बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ जे देरहाखागोन आरो साफ्रोमबो जाति गोष्ठि फरायसा आफाद बिभिन्न आफादनिफ्राय जे जोङो फुल मदद मोनगोन बेयो ग्रिन सिगनेला अलरेडि फैखाबाय